नानि माबा हामाथो रायलायबाय थाखो नोंलाय नोंदि आरो हाथिनि नानिनिफ्रायलाय मा इसेबां रायलायनाय खोनादों होननानै नायनो थिनहरलायबाय आंखौ खोनायोलायदों आं रायलायनायखौ गोसा गोसा खोनादों न' औ गोसाथ' बिदि नङा बिदिनो एसे रोमै रोमै खोनाफैदों आरो ओमफ्रायो दरखौ नायबाय आं दरबो फांबावाखैसो बेखायनो उन्दुखायाखै बे नङाबा लोगोजों रायलायदों खोमा होनबाय थाखाथारदों आङो जेबो नङा दे बाजै आङो ना माबा बायदिसिना खोथासो सानदोंमोन बेफोरलाय हा नर्मेलखासो ना सिख्ला समावलाय गोबां बायदि बायदिबो सानफ्रांलाय लाङो आंबो बिदिनोमोन दे नानि बिदिबा दसे थाना उन्दुदो आं ओमफ्राय बे थाम्फै मुलि नांगौ होननाया बेयाव दोनलांसै आं दे दा लादो औ जागोन दे गाबोनहाय ओमफ्राय जोंनाबो फंबाया फैनो नागिरदों नालाय दिनैथ' फैनो हायासै बियो आंथ' बेखौनो सानगासिनोसोमोन आलासि फैनो बुंनाया मानो फैयासै होननानै औ न'आव एसे खामानि दङमोननो आरो गावहा माबा लायनांगौमोननो अफिसाव माबा मोनसे जिनिस गावनि सफैनाय बेखौनो लायबाय गैया हायासै फैनो गाबोन फैया बे फुङाव फन हरगोन बियो आंहासो डिस्टार्ब खालामफैलाय लांबाय खोमाहाय नानि ने बुंखादोंमोन आं नोंदाखौबो नङालै बाजै मा डिस्टार्ब जानो दे नोंलाय जोंनि न'नि मानसि आरो डिस्टार्ब जाबाय बायो नामा थाथ' बिदिबा सानथ' ना ओजों सोरजोंबासो रायलायदोंमोन थै बाजै नङा बिदि हे जंखायदोंसो आंबो नै बिबाजैया नोंना दे होमबा बाजै गुड नाइट दे आरो नै दरा फांदो नानि आयौ आदा मोनहा बाजै मोनहा खोनाहैबायसो दां आं लाजिबायसोलै आंबो ना जेबो नङालै रोमै रोमैसो खोनादों बुंखादोंना दासान्दि सिमांबो नुथाराखै आं मिहिरखौ दिनैथ' आरो हारसिंसोबाव थुनथुलियाबो थांबाय थुनथुलियाबो दाबो मिहिरखौ फसायो नामाथाय माथो मिहिरजों एकदम रायलायबाय थानो नागिरो ओमफ्राय बिनि खोथाल' सावरायो मानोबा जायखिया आङो मिहिरखौ माब्लाबा खेबसेबाबो बुंथारगोन दे आंनि गोसोनि खोथाखौ र' बे थुनथुलि थांनानैबो ना जा बोरैबा लांदां मोनबायलै दसेनो एफा गोबाव मानि जोंनाव थाबाय बेखायनो खोमा दाथ' आरो फुजा खाथि खाथि सफैनोसै गोसोफ्रानो एकदम फुजा मोनसिगोन लोगोसे एबारबा हले आं मिहिरजों बेरायखागोन फुजायाव आंथ' जेबो मिथिया थांनाय बोसोराव बारा बिदि बेरायनो मोनासैलै नाथाय एबार आरोबा मा जादोंथाय आं उन्दुनोबो ओंखारा जाबाय थायो दाना बोरैबा मेगनानो गोथौ गोथौसो जालायलांबाय माबा जादों उन्दुनो सानो उन्दुनोनो हाया बिदि बांद्राय टेनसनबोथ' गैया आंनाव मिथिला दे आरो मा जाखो मिहिरसना नों आंनि सिमाङाव फैब्ला खेबसे गोसोथ' जायो माने नोंनि खाथियाव थानाय आंनि गोसोनि फिलिंसखौनो फोरमायनो हाया माने दिनैबा मा ओंख्रि संलायो आरोलाय सोरांबाबो बेनो टेनसन जालायो जोंहा दा फुङाव मा जागोन सानसुआव मा जागोन मोनायाव मा जागोन बेखौनो सानबाय बायनानै दोनसै आंहा माखासे खामानियाथ' खामानिखासै आरो जोंहाबो बिफाया खायसिबथारना जानो लोंनायाव माखासे एवखुबा बेखायनो माबानांगौ जायो ओंख्रिखौ बाख्ल' बुख्ल' संनांगौ जाथारो दा बेनो संबा बेखौ आलदा बेनो संबा बेखौ आलदा बिहामजो औ आयै माबाहाय बे थांनाय मुलाया एसे फुख्ल'हैनाय आं बे बिहामजो उन्दैखौसो बुंदोंमोनहाय बहा थांखो बेलाय ए माबाहाय आयै नानि रोमाया दुगैगासिनोसो खर'आव खालार फुनदों ना मानो दा खानाय लोबगासिनो खर' आयौ बे सिख्लाफोर नाबाथाय बिदिनो खासै खायसेना देलाय मांग्रि जाथारबायहाय जोंनाबो रोमै नानिया अब्लाबो देलायथों दे साननानै जेबो होनां आयै सिख्ला बैसोआव देलायखायाबा देनांलाय आरो अबाव देलाय मोनबावनो बेलाय हाबा जाबा वाव हाथरखि गामिनि माबाखौनो जायगाखौनो एकदम थाजिमल' मोनखायो ने जेरावखि थाया मानो औथ' आरो गामिजोंलाय हाखाया माथो गासैबो जेरावबो बेरायनो थांब्लाबो मोजांखा बारहावायाबो मोजांबावसो वावल' होननो गोसो जाखायो आङो बेखायनो बे आदा आलासि फैनाया टाउननिथ' बेखौबो जोंनाव लाखिबावनोसो नागिरदोंमोन आङो आच्छा बे आलासियानोथ' सोर जाखोमोनबा आरो बे आलासियालाय आरो सोर जानो बे नोंसिनि आदानि हाबायाव खनसे फैनायालाय साना बेनोमोनब्रा जोंनि आबैखौ हेल्प खालामनाया मा बुंदों मिहिर
औब्रा बेनो माथो सानदों नोंलाय? नाथाय बिसो बेखौ हेल्प खालामदों आरो मा मानसियालाय बोरैबाबा एसे फाल्थु बोरैबाबा एसे माबा मोनोलां बिखौ आच्छा फाल्थु ओमफ्राय बोरैबा ने माथो रायलायनो नों बेजों अब्लाबो खोन्थादों माथो हे रायलायबाबो गावसो हरो दा आरोथ' आङो माब्लाबा बिदिनो खनब्रै खनबा हरबासो हमो बाखिथ' आरो मेसेज हरबा रिप्लायथ' हरखायो आं अके होमबालाय मैयालाय मानोथो वेटिंमोन हरनि 12थायावलायबावसो बेबो बेनो हरदोंमोन ओमफ्राय आङो दोननो होनबाय ओमफ्राय अब्लाबो दोनासैना बेहायनो नोंबो हरसनदों ओमफ्राय उनाव आं नोंनो हरफिनबाय गावहा उन्दुलांबायना बेनोथ' नोंलाय मानोथो आंनिखौ हमाखै ओमफ्राय नों आंनिखौसो हमनांगौमोन ना गुबुननिखौ दानहरबानोथ' जायोमोन बिनिखौबा दाननो हालाया बा देलै दे आइया रागा जोंखो ना माने मा खालामनाय जाखो बियो बयजोंबो रायलायनांगौ थिगैनो दं ओमफ्राय मेहेरा मेहेर ना नों मेहेरनिखौ स्पेसियेल सानना हमखानांगौमोनब्रा बाखिया जाग थागनो ओमफ्राय बेखौनो रागा जोंबायना माथो जोङा माथो दाङो आंलाय मानो रागा जोंनो नोंलाय जायजोंखि रायलाया मालायनिखौलाय आं मा मोनथिनो दे ओमफ्राय नोंबोथ' एखनबा सोरजोंबा रायलायो आंबोथ' वेटिं मोनो ओमफ्राय बे नोंनि बयफ्रेन्ड जे बयफ्रेन्ड बायदि एथ' गोबाव रायलायो ह' थ'जासे रायलायबाय थायो मा रायलायो दे जेबो नङालै ओरैनो मोजां गाज्रि बिदिनो रायलायो आरो जोङो टाइम पासखौनो होनजाबाय ओमफ्रायथ' बे आंनो खिन्थाबावाखैमोन नोंनिफ्रायसो मोनथिबाय आं जे नोंसिनि आबैखौ हेल्प खालामनायाबो बेनो होननानै दा बेनो जाखो ओमफ्राय मा जाखो नोंहा मा एकदम फिलिंसआ बुरजा फैबावबाय नामा नङालै बुद्धु आं बुंदोंसो दा गावनो बुंबाय नालाय आंबो बुंबाय आरो मा औ जाबाय दे ओमफ्राय आदायाबो इसिबां गाज्रि नङा जेन'बा मोजाङानो थिगैनो दं मानसियाबो आंखौबो दाख्लै नोंसोर सानजों बेस्ट फ्रेन्ड ना होनलायलायबावदोंसो आरो सम आंबो रायलायोलै होननाबो बुंखादों नोंजों खिन्थादों आरो औ ओमफ्राय जिरायदोब्रा दसे माथो बार गोजोन दसे रायलायलांसै ओइ हाथरखि दाथ' फुजायाबो खाथि सफैगौ सोरजों बेरायनायनि प्लेनिं दंलै रावजोंबो नङा आरो सोर थानायनि आंहालाय बेरायनांगौ दे आंजोंलाय बेराया आरो दा नोंहा सोरबा दंखायो स्पेसियेल वान मा बुङो होगोन आं नोंखौ दा माखौबा स्पेसियेल वान होनबाय थायो सोरजोंबा नुवा बे हाथरखिखौ आं बिदि नङालै गुबुनफोर बायदि एदावबो मोना आंनिखौ आंनि हाथरखिखौ आं एदावाबो सोर एदावलायखो दिनै मानसियानो मादि गावखौबो थेख्लायनो नामा आङो ओमफ्राय मोजां जाबायलै ने बै थङालि हिनजावाबो थांबाय नोंसिनि न'निफ्राय नै आरो नोंसिना जालायबाय आंखौ मा रायखुमालायखो औहाय नै आइ माबा जों नोंखौ बांद्रायबो जेबो रायखुमायाखै होनदों आरो हाबेसे देलाय मांग्रि जाखो जोंहा नानि रोमैया अह एसेसो देलायखायाबा दानो सिख्ला समाव आंथ' बुरिबासो नायगोन दिनै आंखौ ने आब'ना मा होनो औथ' आरोहाय नानि दे ओमफ्राय खर'आ लोबखांबायबा नै मुला फुनो थिनदों थांनाय आइनो माबा मुलाखौ फुख्ल'ना होग्रोलाय ओमफ्राय सायथोंसै बेखौनो टेनसनसो जाबाय थाबायमोन आं मा संनो जागोन दे ओमफ्राय आंहा नेल पालिस माबा दहाय लागायलायनाया मा जाबावगोन एथ' मोजांनो मुलासो फुनो थिनलायबाय आंखौ थांखादायालाय जोंहा सानजों फुगोन आरो माथो रायलाय होनलायनो मिथिबाय थांनाय लायद' मेहेर आब'आबोलाय बहा थांखोसै दानो बेरे फुंजानि आंनिबाथ' बे हाथरखिजों थांलायबाय बियो लोगो हमनो जागोन बियो बेयावनो दे दा फैथोंसै आं फनबो हरथ'खायाखै बे खादा गिदिरखौनो लाबोनोसै खोमा ने आइ आबो बिहामजो आरो बे प्लास्टिक गांसे लाबोफाखा आं बै न' खाथियाव हैनि जानो बुंबाय थायोमोन मुलाखौ गावसिना जाथाराखैनो दे माबा बिहामजो हाबायालाय खयथासोआवथ' फैया आंहाथ' फात्ताखौनो मोनासै उन्दुबाय आरो माबाहाय आयै बेखौनो आङो उन्दुनोनो ओंखाराखैमोन आंहाबो सोरांसि फैदों बिदिनो 3थासो जाबायमोन नामाथाय आंबा आबाखौ फोजाबफ्रामबाय थादों गेजेराव नोमफ्रायाबो मा जाखो दाबो सफैया होननानै आबायालाय बुंदोंमोन नायनो थांनो नामा होनना बिफानाव फन हरबाय दा फैबाय आरो माथो जामारामोननोहाय बिहामजो बिदि अन्थाइ खुबैबाय थालायनाय गावसोरलाय बिदिनो डिउटि होथ'दोंनो बेवाइफोरबो दङ ओरै माबाबो दङ बिबोनांफोरबो ज' जानानै बिदि जाबाय थानायखाय आरो माबायाबो हारसिं जायो नालाय जानोहाय आयै मा जामारखोबा गावसोर मैया थानायावथ' जेबो बिदि सोदोबबो खोनायासैनो जेबो बिदि माबा जेबो जाथाराखैनोहाय मैया सोरबा सिखाव गाज्रि मानसिसो जागोनहाय बिहामजो मैया मानसि थानायखायसो बिदि खालामासै दां नङाबा चान्स लादोंमोन बियो ओंखायनो दानि जुगाव एसे साबधान थाथारनांगौहाय दसेनो मा जाब्रबो खुनु भरोसा गैलाना न'आव थाबाबो सेफ गैबावलासो ने बिहामजो बिदिनोथ' होनजाबाय आयै
दा बिफाया उन्दुगासिनो। आंबो मैया सोरांसि फैखानायखाय बारा फोजाथ'वासैहाय। दायो माबा सुजि एवना होनोसै आं आरामनो साजों। जोंहा नै बिबै फिसौ दहाय मेगि जाखांबाय। मिमि, मेगि, दाउदै मा लाबोखो फिसौआ आंना गोगोम एवनानै। बिफायाथ' जायानो बारा बिदिखौ। गोदो डक्टर माना खालामनायनिफ्राय बारा जानो हाखाला बियो। बे आबायाबो बिदिखौ बारा जानाङासो होनो आङो। देहाय थाथ' बिदिबा आं दा मुलाखौ सायना होनोसै एवहरदो आरो नाखौ भाजा एवहरदो बिहामजो। गोथाव जानोसै। औ दे आयै, ओमफ्राय साम'आबो दायो सायनांगोनहाय। दहाय फुङाव बै माबाया आगैया लाबोदोंमोन। दे दायो ज' सायनोसै रोमैबो आंबो नोंबो। र' सुजिखौ एवना दोनखानोसै आं, ओमफ्राय साखौबो फुदुंखाना दोनसै। दायो गरमल' खालामना होनोसै आरामनो। आयौ दा बुंसै मिथिगौना, बिमाया देनजार रागा जोंखादों, बिनिफ्राय बुबावदोंसोबो। हामदों सियाला, आंखौबो फन हरबावदोंमोन मोनथिगौ नोङो, जोंनावसो फैनो जालायबावो। थांथों साला बिमाजों, बुजादोंबो मोजां बरिया। आंनि उन खिथु खारफानायखौनो गारबावासै दाबो। ओमफ्राय नों बिखौ बावदोंना बावाखै मेहेर? बेखौ गोसोआव लाबाय थानो आंहा मा नांजादों बेफोरबायदिखौ? ओमफ्राय दाबायदियाव नों सोरबा बेबायदि मोनफिनबावबा नों बेखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामालै मेहेर? लाइक जेनेबा बियो थुनथुलि बायदि नङा गुबुनबा नों एक्सेप्ट खालामा आरो? एक्सेप्ट खालामनायाथ' उननि बाथ्रासो दा, मानसिनि गोसोखौसो नायग्रोसै आं दायो। बेफोरबायदि आरो गोसोआवबो हमनो हाबावासो, खायसे ओरैबायदि सायाव जाफ्लायो मिथिबायना? सासे जाबानो जे गासिबो बेबायदिनो ओंखारगोन बेबो नङाना मेहेर। औ नंगौ खोमा, नाथाय दायो मेहेरनि गोसोआव जाना माला जायगा लानो हालालै। आंनि गोसोआथ' नोंनि थाखायनो जेब्लायबो मेहेर। नोंखौनो सायख'खाबाय आरो नोंजों दङ जेब्लायबो। नाथाय नोंबा माला बुजिगोन आरो बिदि सानबालाय बोरै जानांगौ दे? मिथिगौना मेहेर, आं नोंजों थाब्लाना गासैबो दुखुफोरखौनो बावगारजोबलायो। जा मोजां नाङो आङो। एस नंगौ, ओमफ्राय अराय जिउबोथ' बिदि थानो मोननाय नङाना नोङो। सानसे नोङो आंजों नङा नोंनि फिसायजोंसो थानो मोजां मोनगोन दा नोंनि लाभारजों। जोंथ' दा माने बेस्टिसो नालाय नङा होमबा? अब्लाबो देनांबाबो नों एकदमबारे बुरैलांबाबो ना आंखौ दाबावदै, बेस्टफ्रेन्डआ बेस्टफ्रेन्ड थाबाय थागोन जोङो, मिथिबाय? नों माने नोंबो हाबा जाबाबो आंबो हाबा जाबाबो आरोना। आंबो मोजां मोनोब्रा, माने नोंजों रायलायनो ना। आंहालाय रायलायनो थाखाय नोंल'सो, आंनि बेस्टफ्रेन्ड दङ, गासिबो रायलायनो हाजोबो आङो। ओमफ्राय नोंखौ नुब्लानो आङो गावनि गाव खुसि फैखायो आंनियाव। नंगौ दे ओमफ्राय मिस, लेखायावबो एसे गोसो हो, देनां माबा मोनसे जाफ्लांबायो खोमा न', साख्रिफोर मोनबाय बायो खोमा। आंहाबो नाजादोंमोनलै, मा जायो फिउचारनिसो खोथासै। मोजाङानो जागोन दे। आयौ ओमफ्राय जि गोबाव थाफैबायलै जोङो। आइयाथ' आं खोन्थानानै फैयाखैमोन, बैथिं थांनोल' होनना फैबाय। दानो खामानि मावनो माबा माबि नागिरसिगोन बे। बिबाजै थानायावनो थोस, माखौ टेनसन लादों, बिबाजैयानो मावजोबखायो। नोंहाथ' बिन्दास जिरायनानै लेखाल'सो फरायनांगौ, बा नोंनि गोसोसै आरोना फन नायबाय थाबाबो। जायखियानो जाया मानो गोबावबो जामारबाय, नोंखौथ' सोरजोंबासो थांफादों नंसिगोनदां। जाम्बा मा बुंखायो गावहा। आं जाम्बा नालाय नों सैथान आरो, नों सियान ने? ओमफ्राय बबेबा सोरजों थाङामोन होनबाथाय आं नोंजोंसो थांदों होनबालाय, नोंनावसो खारसोहैदों होनबा? बाबाना आंजों नङालै, जोंनालाय बिदि जानोनो हाखायाना। नोंसिना आयंआबो मोनथिखायोलै मालाय, आंथ' नोंनि बेस्टिखासो होननानै। थ'दो दा गोबाव जामारगोन होनबा, आंनाबो बिमाया दानो फनसो हरसिगोन आंनाव। नै सनामोन, दसेबाबो नुजाफैलायबाय नोंथांमोननि सेराव। ओमफ्रायो भिडिअखौ नायलांदो बिदिबा दान्दिसेनो। मोजांबाबो गाज्रिबाबो जाब जुबबाबो लाबोलायबाय। नोंथांमोनाबो जेराव नायनो लुगैयो नेनानै थायो, बेखायनो लोगोफोर। ओमफ्रायथ' साबस्क्राइबाबो जोंना आंनि सनामोनना जाहांगासिनो लासै लासैबाबो, आसा खालामो थाबैनो जागोन होननानै। दे लोगोफोर, एसे नांबावथारगौ आरोना, 50नि एसे बारा आरोना, थाबैनो खालामना होगोन आं आसा खालामो। दे होमबा सनामोन, भिडिअखौ नायलांदो, भिडिअआव दान्दिसे लोगो मोनसिगोनलाय। लाबोबाय थायोब्ला बिदि थाब थाबनो एसे इन्ट्रेस्टबो नांखायो लोगोफोर। आरो बिदि थाहाब थाहाब बानायबाथाय जोंहाबो इन्ट्रेस्ट गैयि जालायलाङो बानायग्रायाबो। नायग्रायाबो एसे उसुबिदा जायोना, बेखायनो हानायखिनिखौ नाजाथारबाय। ओमफ्रायथ' भिडिअआ हिट जा दाजा लोगोफोर, अब्लाबो दसे दसे नोंथांमोननि बुंनाय बायदि जोंबो दसेबाबो नुजाफैबाय थानो नाजासिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा, दे अब्ला।
Love you बयनिसिमबो